माखासे सरखारि जालांबाय जोंनिया प्रभिन्सियेलाइजेसनानो जायासै बिनि थाखाय बरायनानै जोङो गेजेर जनाय दखरा गुस्थि बर' सुबुं आफाद स्निथि नै बोसोरारि जथुम्मा लोगोसे गेजेर जनाय दखरा आइजो अनसाय आफादनि 37थि से बोसोरारि जथुम्मा बेखौ जों सानसेनि हाबाफारि लानानै दिनैनि बे डिसेम्बर दाननि 7 अक्ट' 2025 मायथाइनि बे सानखालि जोङो फाख्रिब्रै गेलेग्रा फोथाराव गासै मोनद' गामिनि मददजों जेरै फाख्रिगुरि बदलपुर 1, 2, 3 मध्यपुर बिष्णुपुर बे मोनद' गामिनि मददजों जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। जोंना गिबि हाबाफारि लादोंमोन बे गिबि हाबाफारियानो जाबाय जायगा फोसाबनाय नैथि हाबाफारि थांफैब्लां बेखेवनाय थामथि हाबाफारि बायदि लादोंमोन जोंनि गाहाय सायनासालि बेखेवनाय बिनि उनावहाय फिरफिला बिर होनाय बिनि उनाव गोथै सि बावनाय बेफोर हाबाफारिया जालांबाय लोगोसे जों गासै गंफ्रोम गामिनिफ्राय जों थान्दै बिथांमोनखौ जों हांख्रायहरदों मोनसे गामियाव जोङो गासै सा 25 हांख्रायहरदों। दा जोंनि बे थान्दै मेलाव गासै 500-600सोनि गेजेराव सफैगोनखौ जों मिजिंथिदों। लोगोसे बे थान्दै मेल जोबखांनायनि उनावनो जोङो गेवलां मेलाव जोंनिनो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगां मिहिनेश्वर बसुमतारी सारखौ लिंहरदों। गाहाय आलासि महरै जोंनिनो गुस्थि बर' सुबुं आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां मनरन्जन बसुमतारी सारखौ जों लिंहरदों। लोगोसेनो आइजो अनसाय आफादनि सासे नेहाथारि मानगोनां मुस्रिमा सुभारानि बसुमतारी आब'खौबो जों लिंहरदों। लोगोसे जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि मानगोनां बिथांमोनखौबो जों गेवलां मेलाव हांख्रायदों। लोगोसेनो जोंनि थाखानाय बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफोर जेरै बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, धोरोमारि गौथुम, बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम गासै आफादफोरखौ जों लेंहरदों। जोङो सानो दिनैनि जोंनि जि सावरायनाय थान्दै मेल बे थान्दै मेला मोनसे मोजां मोनसे महर मोनगोन मोजां मोनसे थांखि लागोन बेखौ जों आसा खालामदों गासै थान्दै बिथांमोननि गेजेरजों। लोगोसे आलासि मानगोनां बिथांमोननिफ्राय जों गोबां जों मिथियै खोथाफोर बे मिथियै खोथाफोरखौ जों मिथिगोन जों बेखिनिखौ आसा खालामनाय जाबाय। जोङो बेखौ बुंनांगोन जोंहा 2 बोसोर जाबाय बे 2 बोसोर जानायाव जोंहा दिनै बिबान सोलायगोन। बे बिबान सोलायनायाव गोदान बिबानगिरि फैगोन। जाय गोदान बिबानगिरि मानगोनां बिथांमोना जों मावख'नो हायै हाबाफारिफोरखौ जेन मावलांगोन। आं जाय बिथांमोना गोदानै बिबान मोनगोन बिथांमोननिसिम जोंनि आद्रा थानाय हाबाफारिफोरखौ मावफुंलांगोन आं आसा खालामनाय जाबाय।